आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ मा होनो थेंक इउ होयो। मा होनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। हेल' गाइस, नोंथांमोनखौ अनजालि रामसियारि इउटुब चेनेलाव खनसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। नै दा आङो दंफैयो किटचेन मुदाव आरो न'। आं दा नोंथांमोननो मोनसे रेसिपि शेयार खालामनो नागिरदों। मानोना आंहा दा नाइटनि डिनार जानायनि खोथा दं नालाय, बे डिनारखौ माजों जागोन मा संगोन बेखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों। जानो हागौ नोंथांमोना महर गैया नालाय भिडिअखौबो नायनो मोजां मोना। पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को दे बिदिब्लालाय नोंथांमोना नायनो गोसो गैयाबाबो अननानै एसे नायलांबानो जाबाय। नायाबाबो जेबो नङा, जायफोरा मोजां मोनदों बिथांमोना नायलांबानो जाबाय। नाइटनि रेसिपिखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै आरो। आं सुखाना लाबाय, बे बानलु गोसा जागोन आरो न', बे सामब्राम गुफुर सामब्राम गोजा ओमफ्राय मटर। नै बेहाय दं बयलार, बे बयलारखौ मेरिनेट खालामनानै लाखाबाय आरो न'। थ' नोंथांमोना आंनि ओंख्रि संनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नै आंना थावा दुंबाय। नै आं दा पियास आरो बानलुखौ एवग्रोनानै लानोसै। बेखौ देलायला आरो न', माखासेखौ देबाय, गार्लिकफोरखौ देबाय, हाइजेंफोरखौ देबाय, ओमफ्राय बेखौ ओरैनो बानलुखौ ओरैनो हाखावनानै होबाय। नै दा आङो रेडि खालामनानै दोननाय मा होनो दाउखौ आङो बे थावाव हरनो नागिरदों। नोंथांमोना नायनो हागोन आंनि बेदरा जा मोजां जाखाबाय आरो नोंनि दाउआ। थाव ओंखारदों, मानोना आं मेजेमखौ लाना फैदोंमोन। बयलार आथिंसो नालाय, आथिं माने बयलार फेन्दा आरो लेग पिस। नै जि गोथाव मोदोमखाबाय, हाइजेंआ मोदोमसोदों। नै बेहाय सामब्राम गुफुरखौ देनानै लाखाबाय। नै बेहाय दंबावो दा दुन्दिया आरो सामब्राम गोजा। आं सिम्पोल जानो मोजां मोनो, ओमफ्राय सिम्पोलखौनो संखायो। नै बेहाय आं सामब्राम गोजा मोनसेखौ होबावबाय आरो बानलुखौ होबाय, सामब्राम गुफुरखौ थावआव एसे मोनहोनोसै आरो। आंनाथ' बेदरा जि मोजां मोनखाबायब्रा, माने मा होनदों आरो जा गोथाव मोदोमबायलै। नोंथांमोना गोथाव नुवाखै जानो हागौ, केमेरायावथ' इमान मा होनो रियेल बायदिखौ नुवा न'। एसेबाबो मा होनो बिउटि प्लास जाखायो। नै बेहाय दा नैबे मटर गोरलैखौ होनोसै। बेहाय दै होनोसै, दै होनानै दसे गोदौ होनोसै, गोदौ होनानै जानोसै आरो। आलुफोरखौ जाबाय थाजायाना सानफ्रोमबो, बेखायनो बेखौ होबाय थाला। सिम्पोल जायो आरो न', दा टेस्टि जागोनलै बियो। नुनायावनो स्पाइसि आरो टेस्टि नुखाबाय आरो। दै होबाय, मा होनो दै होबाय, दै होनानै जि होनांगौ गासिखौबो होखाजोबनानै लाबाय। बेखौ दा खोबनानै मोनहोबाय थानोसै आरो। नै गाइसमोन, आंना ओंख्रिया मोनबाय। ओंख्रि माने आंना ग्रेभिया मोनबाय आरो न'। ओंख्रि दंखायो दालि जहल, फान्थाव फ्राय आरो मा दंथाय, केरेलाबो ओंख्रि दं। दा बेयो मोनबाय, एसे टेस्ट खालामनायनि र'। बिराद स्पाइसि जाखादों, बिराद गोथाव जाखादों। एसेयावनो नोंथांमोननिसिम मोनसे फानि खबर आरो न'। आं ओंख्रियाव दुन्दिया होनो बावदों, दा ओंख्रिखौ खांखांबाय, ओमफ्राय दासो होनोसै। एसेयावनो आरो मोनसे मोजां खबरबाव नोंथांमोनजों गाइसमोन, आंनि थाखायसो मोजां आरो न' एबारनिया। माने आंनो दा रुमनि अनारा, मालिकआ गोथाव गोथाव जाग्रा होदों, जिलापि, लादु, बुट। भिडिअखौ मोजां मोनबा साबस्क्राइब खालामनाय दाबाव। देखो माहि
बेखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ मा होनो थेंक इउ होयो ओमफ्राय मा होनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय